खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 21 जुन 2023 बाराय जाबाय बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसामनि सा 134 सुबुंफोरखौ लांनाय गंसे नावा दैमा गेजेराव गोमादों आरो बे गोमानायखौ लानानै आथिखालाव नखरनि मानसिफोरा हालाय हाफाय जागासिनो दङ। माजुलि फारसे थांबाय थानाय लयड फेरि एबा नावा बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव गोमाना दङ आरो बे नावजों गासै सा 134 दावबायारिफोर आरो गं 32 बाइकबो दंमोन आरो बे नावा निमाती घाट जरहाटनिफ्राय कमलाबारि माजुलि फारसे थांगासिनो दंमोन। दा बे जाथायनि सायाव एसडिआरएफनि हान्जाया बा एसडिआरएफनि जवानफोरा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। आरोबाव ब्लास्ट जादों। गुवाहाटी नोगोरमायाव आरोबाव ब्लास्ट जाबावदों। गुवाहाटी नोगोरमायाव गले गले ब्लास्ट जागासिनो दङ। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय नुनमाटी ओनसोलनि सेक्टर 2 आव दैनि पाइप लाइनआ आरोबाव ब्लास्ट जादों। मैया सानजौफुनि समाव बे ब्लास्टआ जादों आरो बे जाथायखौ लानानै ओनसोलनि मानसिफोरा दसे समनि थाखाय हालाय हाफाय आरो खाराव माराव जादोंमोन आरो बे जाथायनि थाखाय दसे समनि थाखाय दैनि साप्लाइखौबो बन्द खालामनांगौ जादोंमोन। कामरुप मेट्र' जिल्लानि जिल्ला खुंथाया बुंनाय बायदिब्ला बे पाइप लाइनआ IOLCनिमोन होननानै मिथिहोदों। क'क्राझाराव बमा गावदों। क'क्राझाराव बमा गावनानै रंजाखांदों। UPL हान्जानि मावथिफोर आरो मददगिरिफोरा बमा गावनानै रंजादों। UPL लं लिभ प्रमद बर' जिन्दाबाद स्ल'गानजों UPLनि मावथिफोर आरो मददगिरिफोरा रंजाखांनानै बमा गावग्लुंदों। बिटिआ गोरोबथा बायदियै BTCनि थाखानाय गासै मोन12 MLA सिटखौ मोन 15 सिटसिम बारनायखौ लानानै आरो क'क्राझार लकसभा बियाबा एसि रिजार्भआवनो थानायखौ लानानै UPL हान्जानि मावथिफोर आरो मददगिरिफोरा रंजानानै बमा गावदों। आसामनि सासे फालांगिरिया गावनि पिस्तलजों गावखौनो गावना लाफ्लांनानै अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। धेमाजियाव सासे गेजेर बैसोनि फालांगिरिया गावनि लाइसेन्स गोनां पिस्तलखौ फोसाबबाय थानाय समावनो एबा साफा खालामबाय थानाय समावनो हरखाबै गावखौनो गावना लाफ्लांनानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय मानसिनि मुङा जाबाय सदागर बरुवा। सदागर बरुवाया गावनि पिस्तलखौ आलमिरा सिंनिफ्राय दिहुननानै फोसाबगासिनो दंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। लोगोसे बे जाथायखौ लानानै आसाम नाङैनो गोबां सावरायगासिनोबो दङ आरो लोगोसे ओनसोल नाङैनो दुखु मोननो फोरमायदों। गोबां अखा हादों, दैबाना जादों आरो दैमाबो देरदों आरो दैमा देरनायखौ लानानै गोबां सुबुङानो दैमायाव ना सारनानै जागासिनो दङ आरो ना सारनो थांनानै गोबां सुबुङानो जिउ गोमादों। दाखालिबो बाक्सा डिस्ट्रिक्टआव अलंबार गयारि मुंनि सासे सुबुङा दैमायाव ना सारनो थांनानै गोमादोंमोन। आरोबाव बेनि उनावबो कामरुप जिल्लानि बक'नि सिङाव थानाय सिंग्रा दैमायाव ना सारबाय थानाय समावनो हरखाबै दैमायाव गोमानाय सुबुंनि गोथै सह'खौ मैया फुंनि समाव बोखांनो हाबाय। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय मनज राभा। मनज राभानि गोथै सह'खौ दैमायाव गोजावना थानायाव लकेलनि मानसिफोरा नुनो मोननानै बेनि गोथै सह'खौ बोखांनाय जादों। मोनसे गिथाव बाथाव मानसि बुथारनाय जाथाय। गावनि असे बिसिखौनो लावथिजों बुनानै इनाय बुथारदों आरो बे जाथाया जोंनि बे रायजोआवनो जादों। आसामनि शिबसागराव सासे दुथां सुबुङा गावनि असे बिसिखौनो लावथिजों बुनानै इनाय बुथारदों। बिसि आरो फिसायनि गेजेराव नखरनि बाथ्राखौ लानानै नांलाय खमलाय जानायावनो बे जाथाया जादों। अदेबानि फिसाया बिसिखौ बुथारदों। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय रेनु मुन्डा आरो बुथारग्रा दुथां फिसायनि मुङा जाबाय आनन्द मुन्डा। उनाव गासैबो जाथायखौ शिबसागर पुलिसा खौरां मोननानै जाथायथिलियाव थांनानै दायनिगिरि आनन्द मुन्डाखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।